हेलौ रायजोफोर दा फाइनाली नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खनसेबाव वेलकाम दाखालि बावै आं मोनसे भिडिअ होदोंमोन माइखौ हासिगोन होननानै दा हामारसिगोन रायजोफोर मेसिनजों हामारसिगोन मेसिनजों ओमफ्राय बिगा 700 थाखा ना मा होनदों थांनाय बाराव 600 थाखामोन बारायबाय थायो माथो खालामबावनो दा आङो एकदम गुदियाव हासिगोन आरो मानो होनोबा जुखामखौ देग्लाय गायबावगोन नालाय एकदम गुदियाव हासिगोन आं मानो होनबा जुखामखौ देग्लाय गायबावगोन ओंखायनो गुदियाव हायोबा माने ट्रेक्टरखौ फिनथाम हालेवनायाव जायो आरो जुदि नारा थायोबा फिनब्रै हालेवनांदोंमोन आं थांनाय बाराव दा माइआ मा दाम दा माइआथ' ओरैनो 750 सोलिगासिनो दंखायो गोदाना ओमफ्राय आरो बारायबावगोन 1000नि खाथियाव थांनो हागौ दा जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि हायो आंबो फार्स्ट टाइम हानायखौ नायगोन खाथियाव ओरैनोथ' खाथियाव नायफेराखैमोन एबार नायगोन आरो दा बेयावमोन जोंहा जुखाम गायनाया माइआथ' थिगानो जादों बेखिनिया मोनाखै ओमफ्राय मोननाया बैथिंहाय 6 बिगानि खाथियाव मोनबाय आरो बेखौ आं नोंथांमोन देखायगासिनो दङ दा बिराद जारला ड्रेन थानायखाय लामाया ट्रेक्टर हाबजानो नागिरला बेलेगजोंसो हाबनांगौ दा बेखिनिया मोनाखै ओमफ्राय मारै जाखोथाय बेखिनियाव एसे थैबाय माइआ नैबेयाव अखा मोनाखैमोन ना बेखिनियाव थैदों आरो बेखिनियाव थैदों नैबेखिनियाव थैदों बेखिनियाव ओमफ्राय ओरैथ' बिराद मोजां जादों आं खोन्थागासिनो दङ बांगालनो हानो थिनबाय बांगाला ओरैनो गोजौ हानायखौहाय महननै बिदों आरो ओमफ्राय गुदियाव हायोबा महनथाम बिदों ओंखायनो मेचिनजों हानोसै आरो मेचिनजों हाबाथाय लांदां जाखाबायना आरो जिगाबा बारा ओंखारगोन मानो होनबा गुदियाव हागोन नालाय दा नै गाइसमोन दा बैजों फैगासिनो दङ नै बिफाया गस्ला गुफुर गाननाय ओंखारबोगासिनो दङ दा फाइनालि रायजोफोर बोथोरा सफैलायबाय जुखाम गायनायनि नैबे नभेम्बराव गायबाथाय बिराद एडभान्स जाबाय आरो दाथ' अक्ट'बर 27 दिनै थांनाय बाराव आङो डिसेम्बराव गायदोंमोन सबसे अक्ट'बर आरो नभेम्बराव गायनो हायोबा बिराद मोजां राइट टाइमाव मोनहैगोन आरो जोङो जुखामखौ आरो ओमफ्राय जुदि डिसेम्बराव गायोबा एसे लेट जायो अखाजों बै समाव मेआवसो मोनहैगोन नालाय एप्रिलनि लास्ट उइक मेआवथ' अखा हायो नालाय ओंखायनो एसे गिनांगौ जायो आरो खाफालनि खोथा जुदि खाफाला मोजांबा अखाबो हाया आं थांनाय बाराव अखा लोगो मोनासै खायसे अखा लोगो मोनदों बेयावनो जुखाम फिथाइया गाज्रि जादों आरो दा नैबे नभेम्बराव गायोबा एप्रिल मार्च लास्ट उइक एप्रिलावहाय मोनहैगोन आरो दा बिगायाव बेसेबां थाङो होनोबा ओरैनो खोथायाव 6000निफ्राय 8000सिम थाङो आरो जुदि मोजां बेरा सेरा होयोब्ला 10000खौनो लादो फार्स्ट टु लास्ट ओमफ्राय बिगायाव 15 कुइन्टेल गाहाम जायो मोजाङै जुदि आबाद लानो हायोबा 13आथ' ओंखारखायो आरो आंना 13 सैद' ओंखारदोंमोन थांनाय बाराव आरो गोदान मोनना ओमफ्राय डिसटेन्सा 14-15 इन्सि आं 15 साराय 15 होदोंमोन थांनाय बाराव 14 होयोबा मोजां आरो जुखामखौहाय गायनांगौसो फोआ माने सिन बोनानै गायो खोन्थागासिनो दं नोंथांमोननि नेक्स्ट भिडिअ डिटेल्स लासै फैजोबगोन बाट दिनैनि भिडिअआ जाबाय मा माइ हानाय भिडिअ नैबे ससमा लानाया ना आंनि स्टाइल थ' जियानो जा गाइसमोन नोंथांमोनखौ फिन खनसेबाव चेनेलाव बरायबाय दा फाइनालि दिनैनि भिडिअ जाबाय माइखौहाय गुदियाव ट्रा हासिगोन मेचिनजोंहाय बांगालफोरखौ हानो होदोंमोन आं खिन्थु बिसोरो महननै बिदों आरो गुदियाव हायोबा महनथाम बिदों ओंखायनो मेचिनजों होनोसै आरो मेचिनजों होनाया माने लांदां जाखागोन ना प्लास जोंहा नाराखौ लाब जागोन जिगाबा लाब जागोन ओमफ्राय बेखौ फाननो हागोन आरो फाननानै एसे एनै खरसा ओंखारलायबाय ओमफ्राय आरो बेनिफिट्सआ बेनो गुदियाव हानाया जुखामा माने गायगोन नालाय देग्लायबो ओमफ्राय फिनथाम हालेवबानो जुखामखौ गायजागोन आरो जुदि नारा थायोबा फिनब्रै गाहाम हालेवनांगौ जायो एसे खस्थ' जायो हाग्रा जायोना थ' जियानो जा माइ हाग्राया फैगासिनो दङ बैजोंहाय फैगासिनो दङ नै जुखाम गायबा अयथासार हासार होनांगौ जायो ओमफ्राय दा हासार होनायखायनो माइआ बेबायदि थाग्रा जायो आरो दा ओरैबायदि जादों थांनाय बाराव बारा जायाखैमोन बेनिफ्राय एसे बारा जादों आरो मानो होनबा हासारा जाखाजोब्बाय नालाय बाव दा बेनो नै रायजोफोर ओमफ्राय ट्रेक्टरा बैजों बारनो साखाफारा जागासिनो दङ मानो होनबा लामाया एसे प्रब्लेम जाबाय ओरै गय बागान जाजोब्बायना लामा गैला नै आरो बैजों ड्रेन दङ ओमफ्राय बैजों हाबोमोन दैज्लाङावलाय बैयावबो दा गायथेबाय नालाय बे मालायनि हा बै लास्टनिया ओंखायनो ओरै फैनांबाय आरो बै आयंमोननि हाजों ओरै हाबबोनांसिगोन आरो माइआथ' जादों नै माइआथ' बुहुद जादों जुखाम गायबा ना फैसाया
फैया नङा बिराद फैयो आंथ' इनफिल्ड लाबाय रयेल इनफिल्ड हान्टारखौ लाबाय आं जुखामनि फैसाजों लाबाय एबार नेक्स्टआव आं मा लागोन एसे सानथ'वाखै बाट जुदि प्रडाक्टआ मोजां फैबा माबा मोनसे बायनांसिगोन लागावबाय आं आलि थांबाय दायो ओमफ्राय बैथिं फार्स्ट हानोसै गोदो गुमा गोथाव बिराद मोनोमोनलै दाना गुमाफ्रानो खम जाबाय नै गुमाखौनो बुबाबो बारा नुला गोदोसो बाब खम हाल्थिंगा लायोमोन जोङो उन्दैयाव माइ हाबा होसो हमनानै बे समाव देरफुनाय दाउ गावग्रा बाथुलजों गावग्रा बारहोनायाव एसे प्रब्लेम जादों लामायाव दा लागायबाय दा बै हा मालिकआबो हाखागोन ओंखायनो लामा बानायना होखाबाय दा जोंनावहाय फार्स्टआव हासिगोन जों गामिया फार्स्ट टाइम हाग्राया खाथिनिनो गामि खाथिनिनो खामायो बिरादनो बे मेसिना लानाया हमना ला 1,10,20,000 मोनो बे मेसिनखौ ओमफ्राय मास मोनसेयावनो सिखांगोन आरो बिनि खरसाया दा आं सानदोंमोन बै ट्रेक्टर हालेवनाय बायदि दब्लायावनो ओरै गिदिंबाय थायो सानदोंमोन आं दा बिदि गिदिङानो माने खनसेनो ओरै राउन्डसो गिदिङो आरो ओंखायनो ओइजोंसो थांबाय दा आं खाथियाव खेबसै र' आं बैजों थाङासै ओमफ्राय आं दा खनसे राउन्ड गिदिंबाय हालांनायखौ खोन्थानोसै माबायदि हामारदों आरो दायो माबायदि हालांमारखो बेखौ नायमारसै खाथियाव लांदां जादोंना जायाखै दा आं नैबे फार्स्ट सप्तायाव जुखामखौ गायनोसै नभेम्बर फार्स्ट सप्तायावनो गायनोसै माने नाजादों आरो दा जायोना जाया दा नै रायजोफोर मासि मोजां जामारो लांदां जामारो नै दा जोंथ' बे गोजौआव सागौमोन ना लांदां जाखाबाय लोगो हालौबानो सेवनानै लामायाव थांखाबाय आरो बे नाराया गुदिया नै लांदां जामारदों लांदां एकदम लांदां हुइकाना माने बेबादि लांदां जाबाय आरो खुनु माने मेन खोथाया जाहैबाय ओमफ्राय हाबाथाय मेसिननि माइया राइट साइडजों खारो नै राइट साइडजों थाङो आरो बिथिंहाय गलाङो आरो माने राइट साइडजों आं सानदोंमोन माने इथिं गयो सानदों खिन्थु गवा मानो होनबा एकदम आं गोदान नालाय नुफेराखैमोन नालाय खाथियाव हानायखौ दा माइया ओरै हालांबाय नालाय राइट साइडजोंहाय ओरै ओंखारलाङो आरो नै ओंखारलांबाय आरो ओमफ्राय बेखौहाय लेबारा खाथुमहैनांसिगोन माने डाबल खरस जायो खिन्थु मा एसे खम जायो माने बांगालफोरखौ हायोबा एसे बारा थांगोन ओमफ्राय आरो न'आव थाखायोना ओरैनो मानसिफोर थाखायोना बेखौ खाथुमनो हाबाय आरो सासे लेबार लादेरबाय होमबानो जाबाय आरो दा फाइनालि फैगासिनो दङ खाथियाव नायदो नोंथांमोना लगाव सैमाया एन्जर जानो नागिरदों दा नुबाय रायजोफोर बेनो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय आं दा जुखामनि फैसाजों बुलेट लानायखौ सुनसै एकदम हाब्रु जाजोब्बाय ओरै हालांगासिनो दङ नै ओरैनावलाय नोंबो नायदों लकन नोंबो नायदों ना एन्जर जानो फैदों डेन्जारसो मैफोरखौ होसोखायो मोख्राखौ होसोयो मैया बहा दं खोन्थानो मैया बे जुखाम गायनायाव हाबफैनायनिफ्रायनो दाबो खाराखै बै साहा बागानाव दं बै थुरि बागानाव दं बै दा नै रायजोफोर बेनोमोन आं जुखामनि फैसाजों गोदो लानाया गोदो माने मास मोनथाम जाबाय गारिया दा बेनो आरो बेखौ आं दा सुनो लांगासिनो दङ माने उपाय गैला नै डेन्जार मैला जाखाबायलै नायजाला नै बाब दा बेनो आरो गाइसमोन दा सेकेन्ड सार्भिसिं जानो गोनां दङ जाथ'वाखै दा सेकेन्ड सार्भिसिंआ 5,000 माइलेज खारबासो जायो